खामनाय बायदि जाजोब्बाय नै बिलाइया खामनाय बायदि जाजोब्बाय गाइस नै आंनो लाखि बेम्बुआ नैबेयाव दै होनानै दोनदों आङो ओमफ्राय एसे एसे रोदा ओंखारबाय आरो गोबाव जाबाय दोननाया सप्तासेसो जाबाय ओमफ्राय नै बे मानि प्लान्टखौबो दोनदों हेलौ गाइस गुड मर्निं नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ जोंहा दिनै अनलाजों दाउ संनो नागिरदों आरोना नै ओमफ्राय अनलाखौ सुनानै लाग्रोबाय ओमफ्राय बेखौ देनांसिगौ दायो ओमफ्राय बेवहाय हाइजें गरनैसो ओमफ्राय सामब्राम गुफुर होदों आरो बेखौ देना लाग्रोनोसै दायो फोरनि अनलानि थाखाय दैखौ फुदुंना लाबाय आरो ओमफ्राय बेवहाय सेवालि बिबार एसे होफादों गोरान सेवालि बिबार गोरान होफादों आरो देखांबाय नै अनलाखौ नै लोगोफोर दाउखौ एवफ्रामना लाग्रोखाबाय आरो आङो मोजाङैनो एवफ्रामना दोनखादों मस्ला मस्लि होखाजोबनानै नै ओंख्रिया गोदौगासिनो लोगोफोर ओमफ्राय बेवहाय खारै आरो संख्रिखौ होखांखाबाय आरो ओमफ्राय दा बेदरखौबो होना होबाय दानिया दसे गोदौनो होनोसै अनला होनांगौना मोजाङै गोदौथोंसै लोगोफोर आङो अनलाखौ होबाय आरोना नैया ओमफ्राय अनलाखौ होनायाव एसे मोजाङै होनांगौ आरो नङाबा गथा गथा जायो एसे मोजाङै ग्लब ग्लब गोदौनाय जायगाखौ नायनानै होनांगौ नै बेबायदि बिराद मोजाङै गोदौथारनांगौ आरो अनला होनो थाखाय मोनबाय नै ओंख्रिया आंना खांना लानोसै नै आंना लाकि बेम्बुआ ओमफ्राय नैबेहाय दै होनानै दोनदों आङो एसे एसे रोदा ओंखारबाय आरो गोबावानो जाबाय बेखौ दोननाया सप्तासेसो जाबाय नामाथाय ओमफ्राय नै बेथिंजाय दङ मानि प्लान्टखौबो दै होना दोनदों लोगोफोरनि मानि प्लान्टआ मानो इदि जालांजोबखोथाय सान्दुं नांबाय थानानै बोरैबा मोनसे गाज्रि जालांजोब्बाय खामनाय बायदि जाजोब्बाय नै बिलाइया खामनाय बायदि जाजोब्बाय गाइस नै जोंहा ओंखाम जानो रेडि जाबाय नैबे जाहैबाय मैथा बाथोन ओमफ्राय दंबावो बेयो आलु जारि ओमफ्राय था बिजौ आरो बेनि भाजि ओमफ्राय बे अनलाजों दाउ ओंखामखौ जाग्रोना लानोसै आङो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो जाबाय गाइस नै जोंहानि बोरमाया नायलाय अन्थावथावनो आथिङा लेंग्रा जानाय बायदि जादों आरो नै बेयो ओमफ्राय सोरबा मायाबो बुखोसोना ना मायाबा नांखोसोथाय सिखारनोनो हाला बेसेरा खमफिबाय थायो नै अन्थावथावनो ओमफ्राय जोंनाव बिराद दावराव आरोना लोगोफोर माइ सौगासिनो ना साइडथिंजाय ओमफ्राय नै जोंहा आइमोना ना गुरनो थांदों आरो नै ना गुरनो थांदों आइमोना गाइस जि दानोसै दसेनो बिहुफालि मोनसे ओमफ्राय आरो नैथिं मोनसे दंबावो बे इन्दि आरो बेखौ दागोन आङो आगरखौ नैबेयाव खाना लादों ने बेबायदि खाना लादों आरो बिदि ओमफ्राय नै आगरा माबायदि नुदों लोगोफोर खोथाहर एसे कमेन्टआव आगरखौ माबायदि नुदों जिखौ बिदि खाना लाबाथाय दानो एसे इजि जायो आरो आगर एरथाबबाय थानाङा माने ओमफ्राय नैबे बिमाखौ एरबाय थाना बेखौनो एरनायाव गोबाव लायोना बे बिमानि थाखायनो बेखौ खाना लादों आगर बिमानि थाखाय ओमफ्राय नैबेबायदि गेजेरनिखौ एरदों आरो नैबे फिसा फिसा दंना बेखौ आखाइजोंनो एरदों ओमफ्राय नैबेखौल' बेनि थाखायल' बेखौ खानानै लादों आङो स' जिखौ दसे दाना लाग्रोनो लोगोफोर ओमफ्राय उनाव लोगो मोनलायफिनगोन
अमा बेदर लाबोलायबाय नै लोगोफोर हाथाइनिफ्राय दिनै हाथाइ जादोंना जोंनियाव बेवहाय बाबाया लाबोबाय आरो न'आव गाइस आं दा जिखौ दसे दाखांबाय आरो ओमफ्राय दाखांना दायो दसे मेंनाय मोननानै एसे जिरायदों आङो ओमफ्राय पिम्पल्स जासोदोंनि आंना मोखाङाव ओमफ्राय दा मोनायावबो आलासि फैनो गोनांनो बेनिखायनो आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर आलासिबो फैगोन नालाय एसे एनै लाहार फाहारबो खालामनांगौ दङ ओमफ्राय जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों लाइक शेयार कमेन्ट खालाम लोगोसे आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन बिदिब्ला